जों नानि अनिमा मोनाव फैलायबाय ओमफ्राय नानि माब्रै दं खबर सबर बिदिनो मोजाङै दंथ'यो आदा ओमफ्राय साननै सानथामसोआ भिडिअ नुथाराखै नानि माबाफोर प्रब्लेम जादों नामा आंना भिडिअ लाबोनो सानबाबो गोसोबाबो भिडिअखौनो लाबोनो मोनाखै फंबाय ने नै ओरै फंबाय ना मा नाममोनलाय बलराम ने गोजोननाय थाबाय दे बाबु बेबायदिनो जोङो नै नानि हायथुनि न'आव अनिमा बसुमतारीनाव फैयै फैनानै लामा आन्दायनानै बेबायदि सुइस गेटसो मोनफैबाय आरो नै दा फन खालामनो नागिरदों लामाया एसे गिदिर गिदिर नालाय नाबो दंलायबावो नै नै नाया गिदिर गिदिर बेबायदि सुइस गेट गिदिरसो मोनफैदों आयौ दैया माथो गोथौथार हाब सुइस गेटआ देन्जारथारलै दानिया फन खालामदो आफा बा सुइस गेटआ मोजांथार माथो दैया दाबो लागाव नै सुइस गेट नोंनाव बुदोंदां दा बिनानाव अनिमानाव फन बुनो नागिरो जोंना बिजामादैया लामायाथ' आन्दायफैबाय नालाय नै बैग्रि बिफां माबा सुइस गेट एसे आन्दायबाय ने लामायाबो एसे सिखाव लामा बायदिसो नुदों आरोखि बेखौहाय ओरैहाय नै लामा फिसा नालाय सुइस गेटजोंसो बारो नै मा नोंलाय सुइस गेटसो मोनफैबाय बे हायथानि नङा ओरैनो दा मा बैयावनो मैसागाव नै सोरखौबा लोगो मोनदों आदामोनखौ मैसागावनो दा मैसागाव नायनो हायथु हायथा होनदों दा सेंग्राया हायथा दा बोरै जाय बे सुइस गेटनि बोरै सुइस गेटआव दं जों दा दावखोनांगौ दा सुइस गेट बान्दान दैयालाय अबायाव आच्छा गिदिं गिदाथार होमबा अनिमानाव फैनाया नै लामाया आन्दायफैबाय ओरैबो थमब्लेट गुदुं बायदि ओरैबो सियाल गुदुं बायदि आरोखि ओमफ्राय आरो हौरैबो सियाल गुदुं बायदि ओमफ्राय ओरै दैजोंहाय लामा दं आरोखि माबा सारियालि आरोखि लामायानो नै ओरै गुदुं दङ ओरैबो गुदुं दं ओमफ्राय आरो ओरैबो नै गुदुं दं नै लामायानो फाग्लासो सेसलै खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आं दिनै फैलायबाय जों दंफैयो जाहैबाय सान्थिपुर फाथालसाना गामियाव दंफैयो मानो फैदों होनब्ला जोङो दाखालिथ' सासे बिनानाव खयला मयलानि जाय नानि अनिमा बसुमतारी बिथांनि गेजेरजों जों भिडिअ लाबोबाय थादोंमोन दा फाइनालि जों बिनि गुबै न'आव सफैदों दा बिनि बिमा बिफा एबा बिनि फंबाय बेजों एसे सावरायनोसै अब्ला नोंथांमोना नायदो नैबेनो नानि अनिमामनि न'आ नै लोगोफोर खुब दुखुथिया न'खर नै बेबायदिनो आबाद मावनानै खेथि खालामनानै जायो बेफोरबायदि अब्ला आं बिनि बिमा बिफाजों एसे सावरायहैनि जों नानि अनिमा मोनाव फैलायबाय ओमफ्राय नानि माब्रै दं खबर सबर बिदिनो मोजाङै दंथ'यो आदा ओमफ्राय साननै सानथामसोआ भिडिअ नुथाराखै नानि माबाफोर प्रब्लेम जादों नामा आंना भिडिअ लाबोनो सानबाबो गोसोबाबो भिडिअखौनो लाबोनो मोनाखै माने आंना मबाइलानो गाज्रि जानानै दं केमेरायानो दामानि जायाखै ओमफ्राय गोबाव जाबाय सानब्रैसोआनो जाबाय सानब्रैसो जाबाय ने नैबे नानिना मबाइल केमेरायानो जायाखैनो बिनि थाखाय भिडिअ लाबोनो हायाखै नोंथांमोननि गेजेरावहाय ओमफ्राय फरिखाया माबायदि लिरखो नानि मोजां लिरबाय ने ओमफ्राय माब्ला थांफिनगोन होजों खैला मैलायाव आब'नाव नोंसिनि आब'नाव दे नैबेनो जाहैबाय ने जोंनि बिनानाव अनिमामनि न'आ ओमफ्राय लोगोसे गोजोनथाव खौरां ओरैहाय फंबाय ने नै ओरैहाय फंबाय ना मा नाममोनलाय बलराम ने गोजोननाय थाबाय दे बाबु ओमफ्राय नोङो दा मा क्लासाव फरायगासिनो दङ एसे खोन्थाहरदो क्लास 10आव फरायो ने अबे स्कुलाव फरायो सान्थिपुर स्कुलाव फरायो ने बिनिफ्राय हान्था मेलाया माजों खालामो नोङो फंबाय हान्थिनांगौबा बिनो थांगोन आङो ओमफ्राय हान्थिनायाव एसे प्रब्लेमखाय सानथिफुरावनो स्कुल खाथिनि एबसु अफिसाव थायो आं एबसु अफिसनिफ्राय स्कुलाव फैयो ने ओजों थायो ने दे
ओरैहाय बेबायदिनो ओरैहाय नानि उन्दै दंबावो नै नानि अनिमानि बिनानाव ओमफ्राय मादैया गामिनि ना जोंनि ए आलासि जाफैदों नामा ए बैयाव खारबाय ने ए दे जोंबो खैला मैलानिखा ए दे बियो जाहैबाय नानि अनिमानि न' बैयो बिबै ने बेबायदिनो नै सिबिं मैगं माबा सिबिङाथ' मैगं नङा आबाद खालामदों आरो सिबिं आबाद खालामदों गोबां लामा आन्दायै फैनानै जोंना फाइनालि बे नानि अनिमानि न' मोनफैबाय ने दा एसकेआबो भिडिअ लागासिनो दङ बिनानावनि बिमाजों एसे रायलायनि आं ओमफ्राय मादैया सिगां बहामोन न'आ जोंना आवगायाव हौवानि न'खरनि औ होजोंनि सनापुर बै खैला मैला सनापुर ओमफ्राय दा नोंसिनिया साबेसे जानानै दङ दा उन्दैफ्रा गासै 8 जनमोन ओमफ्राय जोंजों 10 जन जायोमोन ओमफ्राय दा सानै हाबा जाबाय हिनजावफ्रा साबेसे हौवा गथ'फ्रा साबेसेमोन सानै हिनजावफोर 6 जनमोन ओमफ्राय दा बिनि गेजेराव सानै हाबा जाबाय ओमफ्राय दा साब्रै दं हिनजाव आदैया दा अबाव थांदों आदैखौथ' लोगो मोनफैयासै बे मानसिया माबायाव एबसु अफिसाव दंहैयो फैसा हैदों लटारिनि न'आवनो थानो मोना बियो माबा रायजो राजानि माबाफोर खामानि मावो नामा गावबुरा नालाय गावबुरा गामिनि दे न'आवनो थानो मोना बे दे हामबायसै मादैनिसिम